खुलुमबाय गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हादों जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै आं दिनै नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थालांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिलांबानो जाबाय गोबां मानसियानो गोबां बाथ्रा साननो हागौ थाम्बनेला माथो बेलेग भिडिअआ बेलेग होनानै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो गोनांथार बिनि थाखायनो आं नोंथांमोननो थाम्बनेलखौ होनानै होदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायथारनांगोन दिनै आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गावबागावनि मबाइलाव बानायनो हागोन आरो नोंथांमोना सोलोंनानै रोंना लानो हागोन अब्ला भिडिअखौ जागायलांसै भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय नोंसोरो आं फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थालांनोसै जायफ्रा मबाइल गिदिर लायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय गोबां मानसियानो मबाइल गिदिर लायो दै बिनिफ्राय जोङो मबाइल गिदिर लानानै जोङो माखासे मबाइल सिङाव मा हाबना दङ बेखौ जोङो रावबो मिन्थिस्लाबा गोबां मानसियानो मिथिया सोरबा गोरों मानसियाबो लेखा गोरों मानसियाबो जोङो मबाइल थुनो रोङा जायो दिनै नोंथांमोननो आं फारसेनिफ्राय क्लियार खोन्थागोन सासे मास्टार दंमोन सासे फोरोंगिरि दंमोन बिथाङा हेड मास्टारमोन गाहाय फोरोंगिरि बिथांखौ बयबो सिनायनाय मानसिफ्रा रेसपेक्ट होयोमोन नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांबानो जाबाय नैबे भिडिअआ रेल नोंथांमोना आं जा खोन्थादों बेयो रेल बिथांनि बैसोआ 48 जागोन एसे बोरायहांनाय मानसिया बिनिफ्राय बिथांनाव मबाइल गंसे दंमोन स्कुलफ्राव होयोमोन सिगां बिनिफ्राय बे मबाइला बिथांनाव दंमोन बिनिफ्राय बिथाङा मिटिं दावथिङावबो गोबां लेक्सार होयोमोन बिथांनि माखासे खोथाफोरखौ बयबो मानसिफ्राबो गनायो आरो रेसपेक्ट होयोमोन बिथांखौ दिनै बिथाङा गोबां मोजां बुजायो बिथांनि माखासे बुजायनाय बाथ्राफोरखौ मानसिफ्रा लायोमोन बिनिफ्राय सानसेखालि बिथाङा स्कुलाव फैदों बिनिफ्राय आङो बे स्कुलावनो थांदोंमोन मिटिं मोनसे दंमोन प्रग्राम बिनिफ्राय आङो थांदोंमोन बिथांजों लोगो मोनलायो बिनिफ्राय आङो बे मास्टारनि मबाइलखौ आं दसे आंनि आखायाव फैयो बे मास्टारनि मबाइला बिनिफ्राय बिथाङा बे मबाइलाव माबा मोनसे जादोंमोन बिनिफ्राय आंखौ बानायनो होदोंमोन बिनिफ्राय आङो बिथांनि बे मबाइलखौ लानानै आङो बानायनो नागिरो बिनिफ्राय आङो हरखाब सानो बिथाङा मिटिं दावथिङाव गोबां मानसिफोरखौ बुजायो बिनिफ्राय बेफोरबायदिनो मबाइल लानायनिबो गोबां बाथ्रा बुङो मानसिफोरखौ बिनिफ्राय आं सानसेखालि साननानै बिथांनि मबाइलखौ आखायाव मोनखाबाय नालाय आं नायो चेक खालामो बिथांखौ आं सानो बिथाङा दिनै बेफोरबायदि एसेबां मानसिफोरखौ बुजायो दिनै बिथाङा मबाइलखौ लानानै माबायदि खामानियाव बाहायदों बेखौ आं साननानै माने बिथांनि मबाइलखौ चेक खालामफ्लाङो बिनिफ्राय बे बिथांनि मबाइलाव गोबां बेफोरबायदिनो बायदिसिना गाज्रि बेफोरबायदिनो भिडिअ बायदिसिना बोनाय माखासे सार्च फुटेज नुनो मोनो आङो टाइटेलफोर बायदिसिना नाथाय बिथाङा बेफोरबायदि नायगोन ना नाया आं जेबो मिथिया नाथाय आं बिथांखौ डाइरेक्टबो बुंनो हाया मानो होनोब्ला न'खराव गोबां मानसि थायो गथ' गथाय थायो जोङो न'खरनि गेजेराव सोरबा सासेयाबो बेफोरबायदि नायनो हागौ दिनै नोंथांमोना मबाइल गिदिर लादोंब्ला नोंथांमोना मबाइलखौ जोथोनै ला नङाब्ला नोंथांमोना सानसे नोंथाङा लासिंसिंबो जानो हागौ नोंथांनि मबाइला नोंथांनि आखायावल' थाया गोबां मानसिनि आखायावबो गोलैनो हागौ बिनि थाखायनो नोंथांमोना फारसेनिफ्राय नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना क्लियार खालामना लानो हागोन गावबागावनि मबाइलाव मा सार्च खालामदों मा नायदों नोंथांमोना गावबागावनि न'खरनि मानसिफोरखौबो नायनो हागोन मबाइलाव चेक खालामनो हागोन दिनै आंनि न'खरनि मानसिफ्रा मबाइल लानानै माबायदि खामानियाव मबाइलखौ बाहायदों बेफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन दिनै आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय खोन्थागोन इउटुब आरो गुगोल बे मोननैजों मोनसे रिलेटेडखा जोङो इउटुबाव जा सार्च खालामो आरो फेसबुकाव जा सार्च खालामो जोङो गुगोलावनो थांजोबखायो नोंथांमोना नायबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थालांगोन दिनै अब्ला नोंथांमोना बेखौ क्लियार खालामनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो नोंथांमोना माबोरै क्लियार खालामनो हागोन नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथाङा दिनै नोंथांनि न'खरनि मानसिफोरखौ डाउट साननानै दङब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै नोंथांमोना चेक खालामनो हागोन नोंथांनि न'खरनि मानसिफोरा मबाइल लानानै मबाइलखौ माबायदि खामानियाव बाहायदों अब्ला बेखौ चेक खालामनो थाखाय नोंथांमोना क्रम ब्राउजाराव थांबानो जाबाय जाय मानसिनिखौ चेक खालामगोन नोंथाङा बिनि क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबानो जाबाय अब्ला आं अपेन खालामबाय नोंथांमोना नायबानो जाबाय दिनै भिडिअआ जोबोद गोनां नोंथांमोना बेखौ नायथारनांगोन जायफ्रा मिथिखायो नोंथांमोनाथ' नायाब्लाबो जागोन बिनिफ्राय जायफ्रा मिथिखाया नोंथांमोना नायनांगोन बांसिनानो मिथिखाया जोङो गिदिर लेखा गोरों फरायनो गोरोंफ्राबो बांसिनानो मबाइलनि फारसे हाया सोरबा बायदिया हायो बिदिनो सोरबा बायदिया हाया बिनि थाखायनो जायफ्रा रोङा नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय बिनिफ्राय बिनि फेसआ बेफोरबायदि गेवगोन नोंथांमोना नायबानो जाबाय बिनिफ्राय नैबे थिराव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला बिनि फेसआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव नुदों हिस्ट'रि बे हिस्ट'रियाव खनसे थुनानै होनांगोन बिनिफ्राय नायबानो जाबाय बिनि फेसआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन नोंथाङा जेसेबां नोंथांनि मबाइलाव मा खालामदों मा नायदों नोंथाङा नेट खुलिनानै मा सार्च खालामदों बेयाव गासैबो नुजाफैगोन दै नायबानो जाबाय नोंथांमोना बेफ्राव नोंथांनि माखासे सार्च खालामनाय टाइटेलफ्रा नुजाफैगोन बेसे टाइमाव मा थारिखआव नायदों बेफोरो गासैबो नुजाफैगोन नोंथांमोना बेफोरखौ मोजाङै नायनानै नोंथांमोना क्लियार खालामना ला नोंथांमोना गोबां
बायदिसिना सार्च खालामफ्लांना लानो हागौ। नोंथांमोना सोरबा मानसिया नायोब्ला नोंथांनि मबाइलखौ माखासे गाज्रिफोर नुयोब्ला नोंथांखौ गाज्रि सन्देह साननो हागौ। अब्ला नायलांदो बेखौ जोङो बेयाव सार्च खालामनायफ्रा थाफैजोबगोन। बेखौ नोंथाङा डिलिट खालामना लानांगौ। बेखौ डिलिट खालामनो थाखाय नैबेयाव दङ क्लियार ब्राउजिं डाटा, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। अब्ला नायबानो जाबाय, बेयाव दङ अल टाइम, बेयाव खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन। लास्ट आवार, नोंथाङा मालानि बेसेनि नायनायखौ नोंथाङा बेयाव डिलिट खालामनो। नोंथाङा गासैखौबो डिलिट खालामबा बेयाव दङ अल टाइम, बेयाव थुदो। बिनिफ्राय गाहायाव दङ क्लियार डाटा, बेयाव खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन। बे क्लियाराव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला नायदो बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नोंथांनि बे मबाइलाव जेसेबां इउटुबाव बायदिसिना भिडिअ नायदों, क्रोम ब्राउजाराव बायदिसिना सार्च खालामदों, बेफ्राव मोनसेबो थानाय नंला, क्लियार जाजोबगोन। नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथाङा थांगोन ना थाङाखै बेखौ चेक खालामफिननो थाखाय बे थ्रि डटआव थुदो। बिनिफ्राय बे हिस्टरियाव फैफिनदो। बिनिफ्राय नायबानो जाबाय। इयाव मोनसेबो गैला, डिलिट खालामबाय नालाय गासैबो थांजोब्बाय। बेफोरबायदिनो नोंथांमोना चेक खालामना लाबानो जाबाय गावबागावनि मबाइलाव। सोरबा साननो हागौ थाम्बनेइला मानो बेलेग, बिनिफ्राय भिडिअआ मानो बेलेग होननानै। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो गोनांखा, बिनि थाखायनो आं थाम्बनेइलखौ बेबायदि होदों। बिनिफ्राय आङो नोंथांमोननो जा खोन्थादों बेयो रियेलखा, आं नोंथांमोननो दा खोन्थानाया। बिनिफ्राय बिदिनो जादों, आङो सासे फोरोंगिरिजों बेफोरबायदिनो क्लसिं जादों। बिनिफ्राय आं बिथांनि सिगाङाव बुङाखै लासिंसिं मोननानै, सासे फोरोंगिरिनि सिगाङाव बोरै बुंनो, जोंबो फरायसा बायदिसो जाहैयो बिनिफ्राय आं बुंनो सानो बिथाङाबो बेयाव साबसक्राइबार दंखायो। बिथाङा नैबे भिडिअखौ नायदोंबा नोंथाङाबो बेफोरबायदि मोजाङै गावबागावनि मबाइलखौ क्लियार खालामनानै लानो नाजा। नोंथांमोना जायफ्रा नायदों नोंथांमोना बेफोरबायदि नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थालांजोबखाबाय। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव आं नोंथांमोननो थाब लाबोगोन गुबुन भिडिअ मोनसे। नोंथांमोना भिडिअखौ नेना थाबानो जाबाय। बेफोरबायदिनो सापर्ट होबाय था। नोंथांमोना बेफोरबायदिनो लाइक मोनसे हर, आरो बुजियाखैबा माबाफोर नोंथांमोना भिडिअ नांगौबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो गोबां मानसियानो फेसबुकआव नोंथांमोना फल' खालामना लायाखै, फेसबुकखौ फल' खालामना लाबानो जाबाय। अब्ला थेंक इउ। दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना बेखौनो शेयार खालामनानै होबाय आङो।